जाथारसै नै बानायबाय जोंना आदाया ओमफ्राय फंबाय दङ बिसोर सानैजों बानायगासिनो उरनि खाथियाव बांद्राय थानो हाया नै गस्लाया खाबोलै गस्लाया गोलाव होदो ओरैजाय औ गांखौ बजागोन नामा बे ना जाबाय बेसेबां दागारियावबा 240 ना अमा बेदर लाबाय जों अमा बेदर लाबाय दा जोङो मोनाबिलि पिकनिक स्पटआव थांसिगोन आरो बेरायहैनो नायलांबाय थादों नोंथांमोना सावना जाहैगोन जों मानि बाय हागोनदां औ खिन्थु बोरैबा दा बेदरा गिलिर जाबा गोलैगोन आरो बियो बेनो खोथाया मेन खोथाया अफ नैबे बुस्थुखौ माने कमिटिया गावसोरनो होफैदों ओमफ्राय जोंनि सियार गंथामना बेसेबांल'मोन सियारा गावसोर होफैदेरबाय आरो बिराद मोजां माने माबा खालामदों बिथांमोना ओमफ्राय माने बे जायगायाबो बिराद मोजां जागोन जेरैबो नोंथांमोनाबो फैनो हागोन आरो बिराद मोजां लकेसनखौ लाबाय बिसोर खिन्थु माने ओइफालियाव आहिब माने बिसोरो फुरा माबाजों मा होनो फरेस्ट डिपार्टमेन्टजों रायलायनानै बानायदों बिसोरो माने माने खोथा बिराद मोजांलै जायगाया थान्दानो बेवहाय डेन्जार मानसि जाजोबगोनलै नैबाव जायगाया बेखौ फोसाबजोबगोन ना बिसोरो फुरा लांदां खालामगोन बिसोरो बेखौ माने सरलपारानिफ्राय माबाया साबसिन बियो थाग्राया साबसिन गरम दिनाव माने पार होगोन हरै माने गरम दिनाव एक्सट्रा आरो ঠান্ডা দিনত एक्सट्रा হবে ঠান্ডা दिनाव पिकनिक गरम दिनाव गादुबा गदे আহিব ইয়াত গাদব নোৱাৰি ইমান স্পিডত মৰিব মানুহ গছাও আহিব এই ভিউটো চাব পাৰিব আহি आणि इफाले मानुगिला इफाले जामा নোৱাৰিব सियारानो गंसे खम माथो बेयाव औ गावसोर बिदि होजोबगोन खोमा उनाव गासिबो बिराद मोजां नै हाग्रा सिङाव बरियानो माने बिसोर बिदि बहायनानै दोनजोबगोन आरोना जेरावबो बरिया ओमफ्राय दैया खाथियावनोखा नै ओरैबायदि गोजौआव बियो नजारा देखो भाई बरिया काला काला खाना हासिन देखो बरिया गोजौ खय फुट गाहायाव दं बे दैया आदा हर 30 फुटसो जागोनलै गारगोनसो 30 फुटनि बेयाव बेरा होजोबनांगोनसो बिसोरो औ गंब्रैल' माथो सियारा दे गोसों बानायदो माखौ मेंबाय नामा नोंलाय एकदम थाबायबोबाय जा गोजान जायगायाथ' बरियाखा खिन्थु
लामाया ini malah duगैजेनबाय गोदान दैयाव गोदान माने गोदान जायगायाव दैया नै मोनसे सुफा माबानिफ्राय साबसिनबावसो बियो सरलपारानिफ्राय औ सरायघाट दालां लोगोफोर ओरैबायदि हेभि दैया ओरैबायदि स्राय स्राय बोहैबोनाय नै हाजोनिफ्राय बरिया मानसिफ्रा अनेक बेरायफैजोबसिगोन ना बेनारखौ लादो ओंखारना लांजोब आया गियारबो गाखोबाय थानो आरो ओमफ्राय सोलायगासिनो आया भिडिअसो जागासिनो भिडिअसो जादों माने आं फट'सो खेबनो नागिरदों रायजोफोर आं बेखौबो होफासिगोन ब्लग भिडिअआव माने फट' खेबनो नागिरनाया माबा भिडिअआवसो थांदों आरो डाइरेक्ट दे नायलांबाय साबसिननो रेडि जाबाय नै माने बेखौ आहा बोथ्रोदना होनांगौ अरा बांद्राय गोमगोमबा बै गोजौनि दंफाङा खामगोन नालाय बेखायनो आरोना बेखौ एसे एसे बोस्राना होबाय थानांगौ बिराद गरम जाबाय आंहाबो बिदिनो मा सानसै आरो अ दे मोनोना मोना नाखौ सोंहरफोरा देनां दिनैसो फार्स्ट टाइम नामा बेलहायनांसिगौ अरा बारा जाबाय ए खामहोजोबगोनसो नामा सिबिले खामालै एसे अर सालायनांबासो गोथाव जायो माथो गोसोमसो जाजोब्बाय नै सायावनो खाफाला खामजोब्बाय नानेखा जायोरा बिदियावनो मोखाङाव